नों दाखालि बावैसो बर' हारियाव खामानि मावनो ओंखारबोनानै देरला थिफुदला खिथिबा जाया नोङो बेसेबां बोसोर खामानि मावबोदों बेजों खोथा गैया खिन्थु नोङो बेसेबां गोथार गोसोजों बेसेबां स्मार्ट लेबार मावबोनो हादों बेजोंसो आसोल खोथाया सोनारो लोगोफोर गासैखौबो फिन बरायफिनबाय लेके प्रडाक्शन इउट्युब चेनेलसिम आसा खालाम बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे इन्टारेस्टिं टपिकनि सायाव सावरायनो होननानै नैबे भिडिअखौ लानानै फैदों स' बे भिडिअआ जागोन मोनसे जाफ्लेबाय थानाय जाथाय जों गोबाङानो मायबा मोनसे टारगेटखौ एचिभ खालामनो थाखाय गोबां बोसोर खामानि मावो आरो सानसेयाव गोबां घन्टा खामानि मावो आं सिगांबो मोनसे भिडिअ बानायखांदोंमोन जोंनि फरायसाफोरा 90% 99% मोननो थाखाय सानसेयाव 15 घन्टा 20 घन्टा 10 घन्टा फरायनो गोनां जायो आरो नंमारगौ गोबां मानसिफोरा गोबां खामानि मावग्राबो दोङो नाथाय गोबां घन्टा गोबां मास आरो गोबां बोसोर खामानि मावनायनि उनावबो खायसे मानसिया नाथाय गावनि गलखौ एचिभ खालामनो हाया स' बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं स्टोरी मानो थाखाय मानसिफोरा गोबां घन्टा सानसेयाव फरायनानैबो बा गुबुन मानसि फरायसा नङि गोबां बोसोर खामानि मावनायनि उनावबो खायसे थांखिखौ एचिभ खालामनो हाया बेनिनो मोनसे इन्टारेस्टिं स्टोरी नोंथांमोननि सेराव लानानै फैदों सानसेखालि नारदआ थांबाय थादोंमोन इसोरखौ लोगो हमनो थाखाय थिग बे समावनो बियो हाग्रा गेजेराव गिदिर दंफां फांसेयाव सासे मानसिखौ इसोरखौ मोननो थाखाय तपस्या खालामबाय थानाय नुदोंमोन मेडिटेसन खालामबाय थादोंमोन ओरै तपस्या खालामबाय थानाय नुदोंमोन बै तपस्या खालामबाय थानाय मानसिखौ नुनानै नारदआ सोंदोंमोन आच्छा नोङो बेयाव बेसेबां बोसोर तपस्या खालामबाय थादों आरो बै मानसिया बुंदोंमोन आङो दिनैसिम 10 बोसोरसो बेयाव इसोरखौ मोननो थाखाय आङो इसोरनिफ्राय बोर मोननो थाखाय आङो तपस्या खालामगासिनो दङ नाथाय दिनैसिम आंखौ इसोरा नायफिनाखै आरो आंनो बोर होनो थाखाय आंनि सेराव फैयाखै नारदआ सोंफिनबाय आच्छा आं ओरैनो दा भगबाननियाव थांनो नायखादों इसोरखौ लोगो हमनो थांनो नागिरदों बैकुन्ठआव स' नोंथांखौ आं माबाफोर हेल्प खालामनो हागोन नामा होननानै नारदआ मानसिनो सोंबाय मानसिया बुंबाय अब्ला मोजांनि बाथ्रा नोंथाङा सोंनानै फै जे बै फाख्रि गिदिर दंफां फांसेयाव सासे मानसिया बिराद बोसोर हमनानै तपस्या खालामबाय थादों इसोरनि बोर मोननो थाखाय बा नोंथांनि बोर मोननो थाखाय बै मानसिया माब्ला इसोरनि बोर मोनगोन बे बाथ्राखौ नोङो इसोरनियाव सोंनानै फै नारदआ अके जागोन होननानै बियो थांबाय इसोरनिसिम सहैनाय लोगो लोगो बियो गोबां बाथ्रा रायज्लायनायनि उनाव इसोरनियाव सोंबाय नारदआ जे बै सासे मानसिया बुहुमाव 10 बोसोर हमनानै तपस्या खालामबाय थादों नोंनि बिराद फालिगिरि सिबिगिरि जे बै मानसिनो नोंथाङा माब्ला बोर होनो नागिरदों बै मानसिनो नोंथाङा बिथांनि लुबैनायखौ माब्ला सुफुंना होनो नागिरदों नारदआ इसोरनियाव सोंबाय इसोरा बुंबाय बे दंफाङाव जेसेबां बिलाइ दं एसेबां बोसोरनि उनावसो बे मानसिनो आङो बोर होगोन बेनि सेराव थांगोन आरो बेनि गोसोनि लुबैनायखौ आङो सुफुंगोन अब्ला नारदआ सानबाय मा अखम्बब बाथ्रा बुंदोंलै सानदोसो दे बुङाखै दंफांनि बिलाइया जेसेबां दं एसेबां बोसोरनि उनाव बोर होगोनबा बे मानसियाथ' थांना थानाय नङा एसेबां होमबा इसोरा बिनो बोर होगोन होनस्लायस्लाय होआ होनना बुंनायबाबोथ' जागौमोन ना मानो होनबा मिनिंलेस दंफांनि बिलाइया बुहुत दोङो बुहुत दंफां बिलाइ दोङो बेसेबां दंफां बिलाइनि सिबां जुदि अनजिमानि उनावसो जुदि बिनो बोर होगोनबा होआ होनना बुंनायबानो जागौमोन भगबाना किन्तु नारदआ बे बाथ्राखौ इसोरनि सिगाङाव बुंनो हायाखैमोन गोसोआवल' सानदोंमोन आरो बियो गिदिंना फैफिनदोंमोन आरो गिदिंना फैनाय समाव बियो बै मानसिनो इसोरा बिनि सोमोन्दै मा बुंदोंमोन बिनो खोन्थाफैयाखैमोन बिखौ लोगो हमफायफिनाखैमोन मानो होनबा नारदआ सानदोंमोन जे बिनो बुंनाय लोगो लोगो बिनि गोसोआ बायगोन आरो बियो तपस्या खालामनो थाखाय गोसो जानाय नङा आरो बिनि थांखिया एचिभ जानाय नङा होननानै बै सोंथिनि फिननायखौ बै मानसिनो बियो खोन्थाफैयाखैमोन थिग बेबायदिनो थाबाय खोन्थायालासिनो सानसेखालि बोरैबा बै दंफां सिङाव तपस्या खालामग्रा मानसिया नारदखौ लोगो मोनबाय आरो नारदखौ सोंबाय आरो नोंथाङा आंनो मोनसे सोंथिनि फिननाय होफैनो गोनांमोन इसोरनियाव सोंनानै आंखौ नोङो लोगो हमफायफिनदिया खोन्थादिया खौराङा मा ओमफ्राय नारदआ बुंबाय बाद बेफोरखौ नोङो खामानिखौ मावबाय था तपस्या खालामबाय था बेफोरखौ बाद बेफोरनि प्रश्ननि उत्तर खोनासंनो लुगैना लाब गैया बे मानसिया बुंबाय देसाय खोनासंथारनि मा बुंदों इसोरा आंनि सोमोन्दै एख' बुङाखै दे नों मा खालामबाय था गोसो बायजानो गिदों नारदआ बे मानसिखौ बेनिफ्राय बियो बारा बाथा एमब्रा सोंबाय बुंना होननायखाय नारदआ बुंबाय आरे नोंखौ बुंदो जे
बे नों जाय दंफाङाव तपस्या खालामो मेडिटेसन खालामो बे दंफांनि बिलाइया जेसेबां दोङो एसेबां बोसोरनि उनावसो नोंनि सेराव इसोरा फैगोन आरो नोंनि लुबैनायखौ सुफुंगोन होननानै बुंदों इसोरा। आरो मानसिया सोंबाय आरो इसोरा बिदि बुंमारदोंना आंखौ डाइरेक्ट थांखिनानै बुंदोंना आंनि नामखौ लानानै। ओमफ्राय बिनो आरो नोंखौ थांखिनानै बुंदों दंफांनि बिलाइया जेसेबां दङ एसेबां बोसोरनि उनावसो नोंनि सेराव फैगोन आरो बोर होगोन। आरो खनसे सोंफिनबाय बे मानसिया नोंथाङा हसा बाथ्रा बुंमारदोंना इसोरा आंनि नामखौ लामारदोंना आंनि बाथ्राखौ एकदम थांखिनानै बुंमारदोंना बुंदोब्रा बुंदो होनना बुंबाय नारदआ। आरो बियो बे बाथ्राखौ मिथिनानै बे मानसिया एकदम डेडिकेटेड माइन्डजों गोसो गोरबो हगारसारनानै सेक्रिफाइस खालामनानै बियो तपस्या खालामफिननोसो हमबाय। दंफांनि बिलाइया जेसेबां दं एसेबां बोसोरनि उनाव बोर होगोन होननायखौ मिथिनायनि उनावबो बियो इसोरा गावनि नामखौ थोंजोङै लादो होननानै मिथिनानै गोसो गोरबोजों जिउयै माहामै सेक्रिफाइस खालामनानै एकदम गोसो हेगारसारनानै बियो तपस्या खालामनोसो जागायफिनबाय बे बाथ्राखौ मिथिनानै। आरो साननैसो उनावनो नुबाय इसोरा बिनि खाथियाव फैबाय फैनानै बिनि लुबैनायफोरखौ सुफुंजोब्बाय। ओमफ्राय नारदआ फैना सोंबाय जे प्रभु नोंथाङाथ' बे मानसिनो बे दंफांनि बिलाइया जेसेबां दङ एसेबां बोसोरनि उनावसो बोर होनो ओंखारदोंमोन खिन्थु नोंथाङाथ' आंखौ थगायबाय मिसा बाथ्रा बुंनानै दिनै नोंथाङा बेनि सेराव फैनानै बे खामानिखौ मावफैबाय। बेनिफ्राय इसोरा बुंबाय खोनासं नारद मानसिया बेसेबां बोसोर खामानि मावदों बेसेबां घन्टा खामानि मावदों गल एचिभ खालामनायाव बेजों खोथा नङा। बेसेबां घन्टा खामानि मावदों सानसेयाव बोसोराव बेसेबां दिन खामानि मावदों बा बेसेबां बोसोर खामानि मावदों बेनि सायाव सोनारनानै साक्सेसआ जाया। खिन्थु बेनि सायाव सोनारनानैसो साक्सेसखौ एचिभ खालामनो हायो जेब्ला नोङो सेक्रिफाइस खालामगोन जेब्ला नोङो डेडिकेटेड माइन्डजों खामानियाव नांथाबगोन गोसो मोदोम जिउ होनानै जेब्ला नोङो नांथाबगोन गोसो होथाबगोन जेबो खामानिनि फारसे नोङो जेब्ला सानाब्लासिनो जाय थांखिखौ नोङो मोननो लुगैदों बेनि फारसे जेब्ला नोङो जिउयै माहामै गोसो मोदोम होसारनानै गुबुन साननाय हनाय खामानिफोरखौ नागारनानै जेब्ला नोङो थि गोसोजों गोसो गोरबोजों डेडिकेटेड माइन्डजों डिभटेड माइन्डजों सेक्रिफाइस खालामनो हागोन अब्लासो नोङो नोंनि थांखिखौ एचिभ खालामनो हागोन। नों ओरैनो जानला मानला डेडिकेसन खालामफ्लाबाय थाबा ओरैनो जानला मानला 10 घन्टा फरायफ्लाबाय थाबा 15 घन्टा फरायफ्लाबाय थाबा हार्ड लेबारा जेबो खामानि होआ नों जुदि स्मार्ट वार्क खालामनो रोङाब्रा। स्मार्ट लेबारासो नोंनो साक्सेस एचिभ खालामनायाव हेल्प होयो। बेनिखायनो अलवेज गोसोआव लाखि नोङो सानसेयाव खै घन्टा फरायदों बा नोंथांनि गलखौ एचिभ खालामनो थाखाय नोङो खै बोसोर खामानि मावबोखो बेजों मतलब गैया। मतलब दङ बैजोंसो नोङो बेसेबां क्वालिटि वार्क मावनो हादों नोङो बेसेबां स्मार्ट लेबार खालामनो हादों बेनि सायावसो। नङाबा ओरैनो नाङा फाङा टाइमखौ हेगार हरनानै ओरैनो लेबार खालामनानै लाब गैया। खायसे मानसिफ्रा बुङो ना नोङो बर' हारिनि बेसेबां खामानि मावनायलै दाखालि बावैसो जोनोम जानाय नोङो जोङो 1987निफ्रायनो खामानि मावबोनाय नों दाखालि बावैसो बर' हारियाव खामानि मावनो ओंखारबोनानै देरला खिथिबा जाया। नोङो बेसेबां बोसोर खामानि मावबोदों बेजों खोथा गैया खिन्थु नोङो बेसेबां गोथार गोसोजों बेसेबां स्मार्ट लेबार मावबोनो हादों बेजोंसो आसोल खोथाया सोनारो।